मासबादनि देवसानि आस्राबारि लामाया हा खुरखानानै हान्थामेला राहाया बन्द जादों। दैसानि रुगुं सोलायनो नाजादों इउपिपिएल दोलोआ। अदालगुरि जिल्लानि मासबाद देवसानि आस्राबारिनि दोंसेल' गोनांथार लामाया फाग्ला दैसानि गोख्रों बोहैनायजों खुरखा जानानै हान्थामेला राहाया बन्द जादों। 47 नं मासबाद बिधानसभा बियाबनि जयगपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय बे दोंसेल' लामाजों गासै गं 26निबो बांसिन गामिनि रायजो राजाफ्रा हान्थामेला खालामबोदों। दैज्लां बोथोरनि समाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय फाग्ला दैसानि गोख्रों बोहैनाय दैया बे लामाखौ आबुं महरै खुरखालांनायाव बिटिसिनि इउपिपिएल सरकारा जेसिबिजों हाखर जावनानै दैसानि रुगुं सोलायनो थाखाय नाजाबोबाय थाबोदों। इउपिपिएल दोलोनि अदालगुरि जिल्ला आफादनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया बे लामाखौ थाबैनो गोदानै लुनो थाखाय बिटिसि सरकारा राहा लादों होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों। फाग्ला दैसानि रुगुं सोलायनाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि मिरुनि नेतारि अबिराम बसुमतारि, सिडब्लिउसिनि सोद्रोमा रिमिस लिन्डा, इउपिपिएलनि अदालगुरि जिल्ला आफादनि नेतारि रथेन्द्र दैमारिमोनहा बाहागो लायो। लोगोसे अदालगुरि जिल्ला आफादनि लाइमोन गांखंनि आफादगिरि सन्जीब बसुमतारि, नेतारि कुमार बर', मासबाद ब्लक आफादनि आफादगिरि सबिन बसुमतारि, नेतारि नन्दलाल शर्मा, मासबाद ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि अमर ब्रह्म, धीरेन राजवार मोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। बर'फोरा पानी बৈ আহি পেলাই আমাৰ এই জিংগাবিল আশ্ৰাবাৰী অহা যোৱা কৰা মাছবাদলৈ অহা যোৱা কৰা এই ৰাস্তাখন বিচ্ছিন্ন হৈ আছে। ৰাস্তা মানে বেয়া হৈ গ'ল, মানে মানুহ অহা যোৱা কৰিব পৰা হোৱা নাই। তাৰ কাৰণে আমি আজি এই যিটো নদীৰ পানীয়ে বৈ আহিছে ৰাস্তাতে বিচ্ছিন্ন কৰিছে, সেইটো আমি ডাইভাৰ্ট কৰাৰ কাৰণে আমাৰ ইউপিপিএল দলৰ তৰফৰ পৰা আজি এইখিনি কাম আমি কৰি আছোঁ। আমি আশা ৰাখিছোঁ আজি খুব সম্ভৱ এইখিনি ৰাস্তা আমি ক্লিয়াৰ কৰি দিব পাৰিম।